गोथौनि खांख्राइ जामनि बिलो गोथौनि खांख्राइ जामनि दानि सिख्लाफोरनि गाननाय जोमनायफोरा दामि दामि आय' दानि सिख्लाफोरनि गाननाय जोमनायफोरा दामि दामि बर' मिउजिक भिडिअ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिलो गोथौनि खांख्राइ जामिनि बैसागु मिउजिक भिडिअआ नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो। नंगौ, गोदान बोसोर रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै गोबाङानो गोबां रोखोमनि बैसागु मेथाइ रोजाबना दिहुननायजों बैसागु मिउजिक भिडिअ बानायनानै दिन्थिगासिनो। थिग बेबायदिनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि फानिसिलिनि थागिबि लोगोसे मिरु बिसानि लोगो नेहाथारि दिपेन बर'नि दैदेननायाव आरो मोनसेबाव गोदान बैसागु मिउजिक भिडिअनि शुटिंआ जोबनानै थांबाय। गोदो गोदायनि आबै आबौमोना लोगोआव लायोमोन थांखु थेमि। बे गोदान मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों कामाख्या बर' बिथाङा। बे गोदान मिउजिक भिडिअआव बर'नि मुंदांखा फावखुंग्रि करबि बर', जुरि बर', लोगोसे जाखांफुनाय फुरमुथि बर' आरो फावखुंगुर रुपसिं मुसाहारि, दिपेन बर' आरो नगेन बर' बिथांमोनहा बे मिउजिक भिडिअआव ज' बाहागो लानानै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। बे गोदान बैसागु मिउजिक भिडिअखौ रायजो राजाफोरा बिलिफां बर' भिडिअग्राफि चेनेलाव साननैनि गेजेराव नुनो मोनसिगोन। खुलुमबाय, गिबियावनो फैबाय थानाय बैसागु बोथोरनि गासै रायजो राजा नोंथांमोनखौ गिबि खेबावनो आङो गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। दा नैबे जोंनि मिउजिक भिडिअआ आदा दिपेन बर'नि दिहुनजानाय आरोना, बेनि प्रडाक्शनाव। थ' सिगाङाव देग्लाय आदा दिपेननियाव मोनथाम मिउजिक भिडिअ ओंखारबाय आरोना, मोनसेया ओंखारग्रोबाय, नेक्स्ट जेबे जोंनि, बेनिफ्राय उनाव आरो नेक्स्ट आरो मा होनना बुंगोन माने आदा रुपसिंमोननिनो सिगाङाव ओंखारग्रोबाय आरोना दिनैनो। थ' आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो आसा खालामो नोंथांमोनाबो नायनानै मोजां मोनगोन। बेनिफ्राय आरो गोजोननाय मोनदों आरोना बिदि मिउजिक भिडिअ खालामनानै। नोंथाङा नैबे बोसोराव मोनबेसे एलबाम बानायखो माने मोननै जाबाय, बेवहायनो आदा दिपेननियावनो मोननै जाबाय, बेनिफ्राय आरो मोनसे दंबावो। थ' आगै नितानि माबानाय आरोना मेथाइ खननाय, आरो लोगोसे आगै नितायानो बनायगोन बेखौ। नोंथांमोनाबो आरो थाबै नुनो मोनगोन। जायखिजाया नैबे बैसागुआव आङो मोनथाम बानायनाय जागोन आरोना। लोगोसे मेथाइआ आंनिया देग्लाय बैसागुआव मोननै ओंखारगोन आरो, आदा मोनसोमजों मोनसे आरो ओमफ्राय आंनि हारसिंनि मोनसे आरोना। फैबाय थानाय 2025 नैबे समावहाय नोंथाङा फिल्मनि शुटिंफोर लाबाय? फिल्मनि शुटिं दा गैथ'वा आरो मारैबाफोर माने फैबाय बायोबालाय अभियासलि खालामगोन। थेंक इउ। मानो होनब्ला बैसागो बोथोर फैयोब्ला जोंफोरबायदि आर्टिस्टफोरा गोसोआव माने इयाव गुद मोनखांबायनो थायो। बैसागो फैलायबाय, माबा मोनसे रायजो राजानो मेसेज होनो हाबा मोजां जागोन नामा, रायजो राजाफोरनो दोंसे भिडिअ बा मेथाइ होनानै मोसाग्लांहोनो हागोन नामा, गोसोआव जोबोद माने इयाव एवखांनाय फैयो। दा थिग बेबायदिनो देग्लाय बोसोरा नैयानो 2025 मायथाइयावबो गाबोन समफोर बैसागो हाबथारनोसै। दा बेवहाय दोंसे कामाख्या बर' फंबाय बिथांनि जोबोद मोजां मेथाइ, बे मेथाइखौ जों गासिबो बाहागो लादों। बेयाव जाहैबाय जोंहा आदा दिपेन दङ, नगेन आदा दं, करबि, जोंहा जुरि आरो उरमुथि बर'। जों गासैबो ज' जानानैनो माने खोब मोजां मोनसे भिडिअ खालामदों, मिउजिक भिडिअ। नायनानै जोबोद गोजोननाय मोनगोन आरो हाजासे रंजानो हागोन रायजो राजा नोंथांमोना बे मेथाइजों। दिनै नोंथाङा नैबे बोसोराव मोनबेसे बनायखो बैसागु मिउजिक भिडिअ? ओरैनोथ' बेनो फार्स्ट नै बोसोराव मिउजिक भिडिअ हिसाबै बैसागोआव बिदिनो समबो होनो हास्लाबा एक्सुवेलि, अब्लाबो माने गोसोआव माने रंजानाय फैयो नालाय मोनसे बा मोननैखौ बिदि खालामो। देग्लाय खिन्थु मोनसेल' खालामदों। आरो नोंथांनिफ्राय माने फिल्मफोर इयुनाव बानायनायनि मोनसे माबा दङ नामा? फिल्म ओरैनो देग्लाय बोसोराव मोननै फिल्म आङो एक्टिं खालामदों। मोनसे जाबाय फिनसाजा, मोनसे जाबाय लाइभ केमेरा एक्सन। जोबोद मोजां, माने मोननैबो स्ट'रिया आलाग आलाग, माने रायजो राजाफ्रा नायनानै आसरित माने गोजोननाय मोनगोन आरो। मा बर' फिल्मावबो बेफोरबायदि खारबाय नामा, बे लेभेलसिम सहैनो हाबाय, बेफोरबायदि माने मानसिफ्रा नायनानै गोजोननाय मोनगोन। बे फिल्माव नोंथाङा मा
रल लादों? बे फिल्मावथ' बुंनो थाङोब्ला सासे माने राजनितिनि लिडार आरो लाइट केमेरा एक्सनावबो बिदिनो नै फिन साजायावबो सेम बिदिनो आरो माने लिसान दामसियारि बिथाङा डाइरेक्सन खालामदों फिन साजायाव आरो लाइट केमेरा एक्सनाव जाबाय जोंहा फंबाय सानसोरां खाख्लारिया। बेखौ मा समाव रिलिज जागोन? बेखौथ' जोंना रिलिजआथ' मा बुंनोसै बर'फोरनिया दालासे फुल प्लेजेड हल गैया नालाय उपाय गैया बिश्वकर्मा दुर्गा फुजा राज फुजा आघोन फुजा बायदिखौ होसोनो गोनां जायो नालाय ओंखायनो दुर्गा फुजानि आगोल जोङो माने रिलिज खालामगोन आरो बा रिलिज खालामनो गोनां जायो जिहेथु जोंहा मार्केटआ बे समाव जायो नालाय ओंखायनो दा रायजो राजा नोंथांमोना दुर्गा फुजानि समाव मोजाङै माने नायनो मोनगोन आरो। फिल्मनि शटआ जोब्बाय नामा? फिल्मनि शटआ बर्थमान जोब्बाय फिन साजाया जोब्बाय लाइट केमेरा एक्सना मिनिमाम 5% दं आरो बेनो। बेयाव हिर' हिसाबै फिन साजायाव दं जोंना सिमां सैनारि आरो बेनिफ्राय पुजा एक्ट्रिसा बेनिफ्राय जाहैबाय माबायाव जाबाय लाइट केमेरा एक्सनाव माने आमखाया एक्टर आमखाया एक्ट्रिस बिदि गैया जिखिना बेयाव एक्टिं खालामदों फाव खालामदों बिथांमोनानो एक्टर बिथांमोनानो एक्ट्रिस गासैबो खम नङा थारमाने बेनिया माने फावा खम बेनिया बारा बे नङा जोबोद माने गाबगोन जोबोद मिनिगोन आरो नायनानै जोबोद गोजोननाय मोनगोन बे आरो। रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन? रायजो राजा बर' जोंहा सिनेमा नायनो मोजां मोनग्रा बा हारिमु सिबियारि रायजो राजा नोंथांमोनखौ बेखौनो खावलायगोन जे जोंनि गेजेराव जोङो खस्थ' खालामनानै सावथुन दिहुनो बा भिडिअ एलबाम बनायो जोंनो जेबो नाङा नोंथांमोना खेबसेल' नायखांनायनि उनाव माबोरै मोनदों मोनाखै जोंनो मेसेजखौ हो अब्लानो जोंहा गोजोननाय मोनो ओंखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ खेबसे खावलायबावदों जाहाथे फैबाय थानाय बोथोराव जोंनि मिउजिक भिडिअ'आनो जा जोंनि फिल्मानो जा खेबसे नायनानै जोंखौ जाहाथे थुलुंगा होगोन हेफाजाब होगोन आरो फैबाय थानाय बोथोरफ्राव बेफोरबायदिनो जोंबो जाहाथे आरोबाव गोदानै फिल्मानो जा मिउजिक भिडिअ'आनो जा जों जाहाथे बानायबाय थानो हागोन बेखौनो आं रायजो राजानिसिम खावलायनाय थाबाय गोजोन्थों। आं दिनै आरोबाव फिन जिहेथु गोदान बोथोर रंजालि बैसागो जोंनि बर'फोरनि देरसिन रंजानाय फोरबो बे फोरबोआ जोंनिया खाथियाव मोनफैथारबाय आरो बिनि आङो आगुयै गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरबाय। आङो आगोल बोसोरफोराव जेरैबायदि बैसागो मिउजिक भिडिअ दिहुनोमोन आं देग्लायबो दिहुननो थाखाय आखायाव लादों आरो देग्लाय आङो गासै मोनब्रै बैसागो मिउजिक भिडिअखौ दिहुननो थाखाय थि खालामदों। दिनै फैयै मोनथाम मिउजिक भिडिअआ फ्राय कमप्लिट जाबाय आरो मोनसे दंबावो बेखौ आङो फैगौ नैबे एप्रिलनि 11 थारिखआव शटखौ लागोन सानदों बेयो आं गावनो सुजुनाय मेथाइ आरो गावनो खनदों। दिनै जोङो फिन मोनसे लाफिनदोंमोन फ्राय जोब्बाय दा बेयो जोंनि गुवाहाटी कलाक्षेत्रआव खुंजानाय बिसानि जे हाबाफारिमोन मिरु बिसानि बेवहाय सेथि बान्था मोनगिरि कामाख्या बर' फंबाय बिथाङा खनदों दिनैनि नैबे बैसागो मेथाइखौ बिलो गोथौनि खांख्राइ जामनि होननाय मेथाइ जोबोद मोजां खनदों बिथाङा दिनै बेखौ बेवहाय शटखौ लाबाय जों आसा खालामदों बयबो रायजो राजानि अनसायनाय मोनगोन बेवहाय जोंनि बर'फोरनि गाननाय जोमनाय थानाय जानाय गासैखौबो बेरखांहोनानै मेथाइखौ खनदों फंबाया जोबोद मोजां नांदों मेथाइखौ आं आसा खालामदों बयबो रायजो राजाया अनसायगोन। बिनि आगोलाव जोङो साननैसो सिगाङाव आं गावनो सुजुनाय मेथाइ नै आगे नाबुति सिखोला बेखौ जोङो खालामलांबाय बेयो दिनै रिलिज जाबाय रायजो राजाफ्रा नायदों गोजोननाय मोनदों आरो सोरबा नुवाखैब्ला नायनो हागोन बिलिफां बे प्रडाक्सनाव बेखौ हगारनाय जादों आरो बिनि उनावहाय मोनसे खालामबाय आंनो सुजुनाय आं गावनो खनदों बाजैया बबाव थांनो सानदों बे मेथाइखौ बेयावहाय फाव खालामदों जुरि बिनानाव आरो लोगोसे राइबेल बाग्लारि बिथाङा आरो आगोलनि जिथु फार्स्टआव दिनै रिलिज जानाय नै आगे नाबुति सिख्ला बेयाव इलिसाजों आंनो खनदोंमोन बेवहाय करबि बसुमतारी बिथां आं आरो आंनि बिसि लोगोसे बिजय सामब्राम बिथांमोना बेवहाय एक्टिं खालामदों आरो दिनै जिथु लाबाय बिलो गोथौनि खांख्राइ जामनि बेवहाय जोंनि गागिखौनो होनजागोन आगोलनि सिनियर आर्टिस्ट बा एक्टर बिथां नगेन ब्रह्म सार बिथाङाबो बेवहाय फाव खालामदों आरो लोगोसे साजोन होनना जायखौ मिथियो रुपसिं मुसाहारि बिथाङाबो बेवहाय फाव खालामदों आरो बेवहाय जुरि बर' एक्ट्रिस हिसाबै बिथाङा फाव खालामदों लोगोसे
करबि बसुमतारी बिथाङाबो फाव खालामदों आरो आंनि असे बिसि उर्मति बर' बिथाङाबो बेवहाय फाव खालामदों आंबो खालामदों आरो लोगोसे माखासे मोसाखावरिफोरा बेवहाय बाहागो लादों आं आसा खालामदों बयबो बे मिउजिक भिडिअखौ अनसायगोन आरो जोंनि हारिमुखौ एसेब्लाबो फोथांना लाखिनायाव नोंथांमोननि नायनाया जथेस्थ' बिहोमा होगोन आं साबायखर बावनांगोन नैबे मिउजिक भिडिअ खालामनायाव आंनि बिसि नैबे दङ आंनि खाथियाव गोबां आंखौ सापर्ट खालामो आरो बेयो आंखौ दिनै गोबां सापर्ट खालामदों आंनि गोसो बोलोखौ आंनि असे बिसिया बहुद आंखौ हेल्प खालामो बेनिखायनो आंनि बिसिखौ आं साबायखर बावदों आरो बिथाङा आंखौ बहुद गोहो बोलो होयो बेबायदि हारिमु सिबिनायनि बेलायाव दा बिनि नारसिननायावबो आङो माखासे मिउजिक भिडिअफोरनि आङो मेथाइखौ खनदों आरो बेखौ बिलिफां बे प्रडाक्सनावनो हगारनाय जागोन नोंथांमोना बिलि प्रडाक्सन होननायाव सार्च खालामबानो मोननो हागोन बेखौ साननैनि उनावनो बेखौ नुनो मोनगोन निश्चय बयबो रायजो राजानि अनसायनाय मोनगोन आं बेखौनो मिजिंथिबाय दिनै बेवहाय उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि खाथि पानिसिलि घरासाल बुद्रा होननाय जायगायाव जोंहा बिसानि एजिएस दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव बिथांनि नाजानायाव बिलोगोथोरनि खांख्राइ जामि होननाय दोंसे बैसागु मेथाइनि शुटिं जागासिनो दङ आं बेवहाय फाव खालामनो फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों गावखौनो लोगोसे गिबियावनो मिजिंथिदों गासै बर' रायजो राजाफ्रा नैबे भिडिअ सावथुनखौ एबा एलबामखौ नागिरनो होनानै बजबगोन होनानै आरो अनसायगोन होनानै बेवहाय जोङो गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों साबसिननिख्रुइ साबसिन खालामनो थाखाय नाजानाय जादों आरो बेवहाय जोंहा फावगिरि महरै जोंहा दङ साजोन होननायनि जोंहा हिर'आव दङ आरो एक्ट्रिसाबो दङ लोगोसे आंबो दङ आंखौथ' खायसे गबासि होननानै मिथियो गाबज्रियो लोगोसे जोंहा दिपेन बर' बिथाङाबो गावनो एक्टिं खालामदों बिथांनि बिसियाबो खालामदों लोगोसे कमार्सियेलानो गोजा गासैबो जोंहा करबि बसुमतारी एक्ट्रिस बिथाङाबो खालामदों फाव लोगोसे आरो जोंहा नै माबाबो दङ जुरि बर' लोगोसे जोंहा दङ दिपेन बिथांनिनो बिसि लोगोसे दङ जोंहा कमार्सियेल बिकि बिथांमोनानो खालामदों करिय'ग्राफ आं मिजिंथिदों ओरैनो आङो वान अफ लिड हिर' जों साथाम हिर' दङ बेवहाय बेनिनो आंबो सासे हिर' माने बिदि आरो लिड रल लादों आरो बेबादि जेनेबा जोङो बे मेथाइनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव माबा मोनसे फिसायब्लाबो बे बैसागु बोथोराव सांग्रांथि फैयो जेरैबायदि जोंनि बर' हिनजावफोरखौ जोङो जंखायनानै जाबायदि एदावदों बेयो जोबोद ओंथि गोनां दानि बर' सिख्लाफोरनि गाननाय जोमनायफ्राथ' फ्राय बांसिनानो दामि दामि नाथाय जेनेबा गुन' गैया बेफोरबायदि मेसेजखौ होनाय जादों लोगोसे गोदोनि आबौ आबैमोना लायोमोन माने जानजियाव थांखु थिमि दानि सिख्लाफोरनि मबाइलाव मा थायो मोजां मोजां सेंग्रा हौवाफोरनि सावगारि दा जाहाथे बेफोरखौ माने एसे सांग्रांथि लाबोनायनि गेजेरजों बेफोरखौल' सानबाय थागासिनो जोंहा दानि गोदान जुगजों दानि सिख्ला एबा आइजो माहारिफ्रा लेखा फरायाव एबा गुबुन गुबुन बिथिङाव गोनांथि जानाय गियानफोरखौ बुथुमो रंजानाय समाव रंजायो गेलेनाय समाव जाहाथे गेलेयो फरायनाय समाव गेलेयो जिउनि जाफुंसारनायनि थाखाय जाहाथे नाजायो दा बेफोरबायदि सिम्पल जास्ट माने मेसेजआ बेवहाय दङ आरो